साखन्द्रा बावखुंग्रियाव साखन्द्रा मोनदों हिन्जाव गुन्दा हिन्जावफ्रा लाबोबाय आरोना नै जब्रा दङ एसे हमना लाबोदों बै बावखुंग्रियाव दंमोन बे बैयाव दुब्लि लाबोनानै नैबे लाबोदों फैबाय मोजांबो रायलाया बोरमासो बङाइगावनि होनदों मानसिया बिसोर रोगाना नारबोनानै बोनानै लाना फैबाय आरो नैबे लामा गेजेराव रायलाया बिमा खर'सो नै सिनायोबा खोन्थाहरदो बेनो मुस्लिमसो मानसिया मुस्लिम मोसौ सिखावना जाम्बा जाखो बुंनो हाला नायखा मोजांनो मिनिलायबावो मिनिस्लु जालायबावो पुलिसनो हरसै बेखौ पुलिसनो एबा पुलिसनो हरसै